गिबि गिबियावनो आं बयखौबो खुलुमग्रोबाय। बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो बे बैसागु जोंनि फालिथायखौ फालिबोबाय थादों आरो जोंनि बर'नि जा बैसागु फालिथाय बैसागु फालिनाय बे बयजोंबो मिथिजायो आरो बे मोनसे आंगो जोंनि फालिथाय आरो बेखौ नागारनानै दिनै रावबो बेखौ दोनाखै। उन्दैनिफ्राय गिदिरसिम बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गासैबो बे बैसागुखौ फालियो आरो बेखायनो जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय देग्लायबो बे बैसागुखौ मोजाङै फालिनो थाखाय बयखौबो खावलायदों, जोंनि बर' हारि साफ्रोमखौबो। लोगोसे जोंनि बर'नि जा गाननाय जोमनाय बे गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालि गामसा आर'नाइ बेफोरखौ बाहायनांगौ। जिहेथु जोंहा जि.आइ.टेक मोनबाय आरो बेखौ जोङो जोंनि आंगो गानग्रा हिसाबै जोङो साफ्रोमबो गाननांगौ। गोदो जों नुयोमोन बैसागु मोसानायावबो खायफा खायफा गुबुन गुबुन गाननाय जोमनायखौ गाननानै मोसायोमोन, नाथाय दायो बेखौ खालामनांला बयबो। जे जोंहा जिहेथु जोंनि आंगो गाननाय जोमनाय थाखाबाय बेखौ साफ्रोमबो गाननांगौ। आरो जों नुयोमोन जे सिख्लाफोरा सुरिदार गाननानै सेंग्राफोरा लंपेन्ट गाननानै बेबायदि मोसालाबायोमोन, मागियोमोन। देग्लायनिफ्राय बेखौ दा खालामसै, नोंथांमोनखौ आं गुरैयै खावलायदों जे साफ्रोमबो जोंनि जा गाननाय जोमनाय दङ बेखौ बाहायनांगौ। लोगोसे जोंनि दा जा थरखा बेफोरखौ बाहायनांगौ, गंगना। जों जिहेथु बेफोरखौबो जों जि.आइ.टेक मोनबाय आरो जों जुदि बाहायाब्ला गुबुना सोर बाहायनो? बेखायनो जोंनि बर' हारिनि आंगो दामनाय देनाय हिसाबै दामजु हिसाबै जों साफ्रोमबो बेखौ बाहायनांगौ। आरो जेसे हायो बे मोसानायाव बैसागु मागिनायाव केसेटफोरखौ दामालासिनो जेसे हायो जोंनि दामनाय देनायजों आरो खुगाजों रोजाबनानै बेखौ खालामनांगौ। लोगोसे साफ्रोमबो मोसागिरिफोरा जा जोंहा गंगना दङ बे गंगनाखौ खानायाव थेबना लानांगौ आरो बेखौ दामनांगौ। मानोना जोङो गोबां सम बेखौ गारनानै दोनदोंमोन। जोंनि बर'नि दामजुखा बियो आरो बेखौ जोङो गुबुननो हगारदोंमोन, नाथाय दायो जों बेखौ जि.आइ.टेक मोनबाय आरो बेबो जोंनि मोनसे सम्पद जानानै थाबाय। बेखायनो जों देग्लाय बैसागो समनिफ्राय बे गंगनाखौ जोङो बाहायनांगौ। मोनसे आं खावलायनो नागिरदों, जोंहा जिथु बैसागु मेथाइ दंखायो, बैसागुनि मोनसे देंखो दङ, बेखौ बाहायनांगौ। जायखिजाया बैसागु मेथाइफोरखौ फिउजन खालामनाङा। थोंजों जोंनि बैसागु देंखोजोंनो बेखौ रोजाबनांगौ, मोसानांगौ। लोगोसे जोंहा जि दोरोङारि दामनाय देनाय दंखायो बेखौ बाहायनानै दामब्लानो रोजाबब्लानो बे जोंनि बर'नि गुबै देंखोआ बे नुजागोन।